नमस्कारम खुलुमबाय सुस्वागतम वेलकाम बरायबाय नोंथांमोनखौ आंनि आरएमबी बड' इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव जिखौ माबोरै डाइ आरो टाइ खालामो माबोरै कालार खालामो बेखौहाय दिन्थिनो नाजागोन। अब्ला नायलांदो भिडिअखौ। आङो जिखौबो दहाय रौतानिफ्रायनो लाबोखाबाय। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनि। वाइट कालार 1 मिटार दं बेखौहाय मोनब्रै खालामसै फिसा फिसा रुमाल जागोन हम एसाइनमेन्ट हरदों जोङो एसाइनमेन्ट खालामनानै होमवर्क खालामनानै बिसोरनो साननानै थिनहरदों गन्थं हानो थांबाय बेखौ मोनब्रै हानोबो रोंलाहाय बेखौथ'सो जानांगौ हानायानो समान हानाय 1 2 3 4 दायो आं जिखौथ' हाखांबाय खिन्थु मा कालार खालामगोन आं बेखौनो साननानै मोनासै जेबो बिबार एभेलेबल गैया नेचारेल कालार खालामनानै हैनांगौनो आरो माखासे बुस्थुफोरखौथ' आं लाबोबाय संख्रि नांगौ संख्रिखौबो लाबोबाय ओमफ्राय फिटकिरि नांगौ बेखौ आङो दखानाव सोंदोंमोन मोनाखै दिनै जोब्बायमोननो आरो नाथाय आंनाव आगोलाव लाबोखानाय दङ फिटकिरिया देखानायबो दं सिन्था गैया नै बेवहाय प्लेन जेबो होआलासिनो दै गोदौ होग्रोबाय ओमफ्राय नैबे दैयाव स्राब दङ मोनसेयाव ओमफ्राय जिखौ दसे सोमहाबनानै दोनबाय आरो बे समाव आं साहा लोंनोसै दसे दोननानै रुइगाजोबथोंसै ओमफ्राय नैबे प्लेन दै जेबो गैया दै गुसु दा स्राबनिफ्राय बोखांनानै बेयाव सोमस्रोफिनगोन आरो मोजां फुख'नानै ओमफ्राय नैबे जाबाय संख्रि बेखौ एड खालामनांगौ बै गोदौहोनाय दैयाव ओमफ्राय फिटकिरि बेखौबो दैयाव माने होदेरगोन आरो भिडिअ लाग्रा गैया नालाय खस्थ' जादों नै आखाइ फारसे मावनो हायाखै फिटकिरियानो देखानाय फिटकिरिया जादु गोनांसो दै रोङोब्ला अनेक खामानियाव होयो ओमफ्राय नै आंना नेचारेल कालारा बेखौ मा बुङोमोनथाय आं बावगारलांबाय उनाव फोरमायनो नाजागोन दै सिखाया नै ओमफ्राय नै बेखौ माने सिखाजों बेदर गोदानाय बायदि गोदाना लानोसै आङो गोरलै गोरलैखौ होबा साबसिन जागौमोन नामाथाय गोरलै होबाय नै बोरायखौबो खाना लाबोफाबाय आं मोनहायाना गोजौ जाथारो बे दंफाङा बेखौ सिनायदोंना सिगुन बिलाइ बियो ओमफ्राय नै दसे सोमखांनायनि उनाव बेखौ फुख'नानै सुस्र'फिनसै आरोना भिडिअ लाग्रा लोगो गैयिखाय आंहा एसे खस्थ' जादों फारसेथिं मावनो आरो फारसेथिं भिडिअ खालामनो ओमफ्राय नै मालाबा मालाबा आइडियाफ्रा खम जायो नालाय दहायनो दानखांनायनि लोगो लोगो आङो बे खादायाव लानो हागौमोन खिन्थु लायाखिसै नै दासो आङो बुथुमफिनजोब्बाय ओमफ्राय नै जोंना दैया गोदौगासिनो बेयाव आङो बिलाइखौ होबाय दिनै सिगुन बिलाइ मैगं जानोसै जोंहा मैगंथ' नङा जोंना ओंख्रिसो बुङो ओंख्रि जानोसै नै भर्ति जाथारबाय माबायदि जागोनथाय दैया आंना एसे खम जादों आंनि आन्दाजाव एसे होदेरफिननांसिगोन बायदि मोनबाय आं गुबुन जेबो जिराद मोनैखाय आङो गोदो उन्दैयाव बे सिगुन बिलाइजों जोङो आखाइ थारखायाव माने कालार खालामनानै लायोमोन सिफ्लेनानै बेखौनो गोसोखांनानै बानायबाय बेखौ दसे गोदौहोहाबनानै रबनायनि उनावनो संख्रिखौ होबाय आङो बेनिफ्राय फिटकिरि होनोसै
दैखौ खम जानाय बायदि मोननायखाय आङो दैखौबो एसे एड खालामबावबाय। नायदो नै माबायदि कालार ओंखारदों। गोसोमसो नुलाय लांबाय माथो। बेनिफ्राय नै जि गुफुर नालाय आं मैला नांदों गिनानैखै पाटिखौ बगोरनानै लाबाय। बेनिफ्राय नै मा जगार नांबावगौ जिखौ मोजां सेबनायनि उनाव नै फैसा थाइसे होबाय गेजेराव होबाय दे आङो। नैबे दिरुंजों खानोसै मोजां खानानै लानोसै जाहाथे कालारफोरा आं जेरै सानदों जेरै लुबैदों बेबायदि नाङो आरो। मोदाय रायसननायनि खोथाथ' फैसा होआब्ला जानाय नङाना। बेखौनो सोरबाया नुबा खोनाबा बायदिसिना सानलायगोन नङा दे। बे फैसानि जायगायाव जिखुनु बुस्थु दोननो हायो गथा बुस्थु अन्थाइबाबो दोननो हायो। नोंनि जियाव कालारखौ माबायदि फोनांनो नोङो सानदों बेबायदि नों होनो हागोन आरोखि। ओमफ्राय नै आं दुरुंखौ प्लास्टिकनि दुरुं लाबाय। आं लुबैनाय बायदिनो खालामगोन होननानै आं नै फानबाय आरो बेखौ। फानै फानै फाननानै नै महरा ओंखारबाय। जिबौ बायदिसो मोनलायलांबाय आं। आयौ हाबाब जिबौ नङाहाय मा गिलुलु खुसियासो खुसिया। सिगुन बिलाइजों खुसियाजों जानोसै जोंहा दिनै ओंख्रि। खम गोथाव जागोन बे। नै गोदौगासिनो दानिया खुसियाखौ बेवहाय होनोसै। होनानै दसे गोबाव गोदौहोनोसै। गोबाव गोदौ 15-20 मिनिटसो गोदौ होनांगोन आरो। बा बाराबो गोदौ होनांनो हागौ माने कटन जियावहाय कालारा थाब नाङा दै। बेनि उनाव बेखौहाय सुयोब्ला कालारा गोदानाव खारगोन एसे बेनि उनाव बारा खारनाय नङा। कटन जिनिया बेबायदिनोखा नालाय बयबो कटन जि बाहायग्राफोरा मिथिखायो। बेनिफ्राय दसे गोबाव खोबहाबनानै दोनसै। आंहा जिया फिसा रुमालजों समानल' नालाय ओंखायनो आं गेसावनो होबाय नै। नङाब्ला बनजों अर सुनानै बाहेरायाव थौ गिदिराव खालामनांगौ गोनां जायो। आंना दा जिया रुमालजों समानल' नालाय बेखायनो आंहा उइदाउट टेनसन बासन फिसायावनो खालामबाय आरो। ओमफ्राय नै दसे बाहेरा खामानि मावखांनायनि उनाव आङो खेबसे नायफैबाय माबायदि कालार नांदोंना नाङाखै। बोखांनानै नै दै गुसुआव सुबाय एसे ओमफ्राय खेवसिगोन आरो। जायथिं लास्ट खाहैदों बेथिंनिफ्राय खुलिनोसै दायो। गोदान नायगिरिफ्रा साबसक्राइब खालामदो अननानै। फाइनालि नै आंनि कालार खालामनायखौ नायदो माबायदि महर लाखो। नंगौ आंनि बायदिब्ला बारा जायाखिसै। मा कालार ओंखारखो नायलाय। माबा मा कालार बुंगोन बेखौलाय। मोजां नाय सिनायदोंना? बिथिंल'सो एसे मोजां नांबाय नै बिथिं एसे खम नांबाय। नेक्स्टआव मोजां बानायफिनसै आं। बबे कालारा बबे नेचारेल बबे बुस्थुआ माने बबे माबायदि कालार ओंखारो बेखौ मोजां मिथिया नालाय जास्ट ट्राइ खालामदों। कालारा मोजां फैबालाय मोजां मोनगौमोन गोसोखौ। एसे आथा नांनायफोरबायदिसो नुबाय न'? गोरोन्थि सोलोंदों गोरोन्थिखौ सोलोंग्रोनायनि उनावसो मोजां रोङोनो। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव एसे बुंहरबानो जाबाय मोजां मोनो कमेन्ट खालामब्ला लाइकबो खालाम। मोजां मोनाब्लाबो लाइक खालामनांगौ आरो माने नायदो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय। नायनानै नायगिरिफोरा मोजां आरो गाज्रि मोननायनि मोन्थायाथ' दंखायो। थेंक इउ। ओमफ्राय लास्टाव मोनसे बाथ्रा बुंनोसै आङो खोन्थानोसै आरो मैया जे बुंदोंमोन बि बइसआ दिनैखौ रौथायाव फैगोन होननानै बिथाङा फाइनालि फैमारबाय। ओमफ्राय आंथ' उदालगुरियाव दंहैयोमोन नालाय फिसालाया नायनो थांदोंमोन जाहैबाय बिफाजों। आङो फट' लानानै फै होननानै बुंखादोंमोन खिन्थु बोरै मा
चान्स मोनासै नामा फट'खौनो मोनसेबो लाबोआखै होननानै न'आव फैनानै फिसालाया आधा घन्टासो गाबफैबाय आरोबाव नायनो थांफाबावनो होननानै बिफाया गावखौ दोननानै थांफिनदोंमोन नालाय बे थांनायावनो थांफाफिननो नागिरदोंमोन आरोना भिडिअ लादोंमोन आं गाबनायनिखौ खिन्थु आं शेयार खालामथ'ला ओरैबाबो गथ'फोरनि गाबनाय माबानाय बेफोरबायदि भिडिअखौ शेयार खालामजाया